Hai guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबि-गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो। थुदि बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। दिनैनि भिडिअआ जोंनियाहाय जाबाय लोगोफोर, जों हाबा जानो नांगोन आरोना। जोंनि गामियावबो हाबा दं आरोना, आरो जोंनि गामि खाथियावबो हाबा दं। मोननै मबे मोनसेयाव थांगोन जादों आरोना, जोङो मोननैयावबो थांगोन जोङो। अबसे जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। लेट्स गो। ओमफ्राय लोगोफोर जोंहा आब'आ मा होनगोन देलायबाय थादों आरोना। दा देखायगोन आरोना आङो नोंसोरनो बेखौ। आंनि भिडिअखौ मोजाङै नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय नै आब'आ ओंखारबाय थादों, देलायबाय थादों दख'ना गानदों नै। बेखौ गिर्जायाव गानलांग्रोनोसै आरो दा आरो हाबायाव बेलेग गानसै। दे होमबालाय देलायबाय थादो। नङा, आं जेबो लाबावाखैसो र', खानाय बहनांगोन। नों थाङा बेयाव थांगोन आं गिर्जा ज'आ। मानो न'फोरखौनो साफा खालामाखै आङो, फोसाबाखैनो। ओरै आलनाफोराव जिफोरा माने मैला जाना दंजोबो आरोना। दा गिर्जायाव थांनोसै। गामियावबो हाबा दङ, ओमफ्राय गामि खाथियावबो हाबा दङ। ओमफ्राय गामि खाथिनिया हिन्दु आरोना, ओमफ्राय जोंनि गामिनिया ख्रिस्टियान आरो। ओमफ्राय दा आङो गामि खाथिनियाव थांगोन ना गामिनियाव थांगोन जादों आरोना, सानदों गोसोआ। ओमफ्राय गामिनियाव थांबाबो मोजां जागोनदां होननानै गामिनियाव थांसै, बेयाव थांसै, जानो हानायखिनिखौ जानोसै आरो नायनोसै हायो ना हाया। दायो र' टाइम जादोंबोला, ओमफ्राय गिर्जा जोबखांनायनि उनाव ना सिरि नोंबो थाङा? थांगोन। आङो दायोहाय देलायखांबायबो एसे, ओमफ्राय आङो दायो बे हाबा जागोन लाहानाव आङो थांथ'ला आरो डाइरेक्ट आङो गिर्जायावनो थांनोसै। खैना दराया मोनफैसिगोन, ओमफ्राय खैना दराया मोनफैनाय समावनो आङो ओंखारलांनोसै आरो। ओमफ्राय गिर्जाया बैथिंनो जाखायो, एसे बारा गोजान नङा, खाथियानो। ओमफ्राय दायो मोनफैसिगोन आरो इसोरो, मोनफैबाथाय आराम थांनोसै। ओमफ्राय नोंसोरनो देखायनोसै जि हायो।
जोब्बाय ओमफ्राय खैनाखौबो लांबाय ओमफ्राय जोङो दायो हाबायाव थांगासिनो आरो ओमफ्राय एसे गोजान जायो ने बैथिंसो बहुत गोजान आरो ना 5-6 मिनिटसो लागोन थेवब्लाबो जोङो थाबाय थांदों बयबो थाबायना थांदों नालाय ओमफ्राय दा आङो हाबा जानाय लाहानाव मोनहैबासो देखायनोसै दे Malah dia dah hang ni aku dik deh. Saya ni biman mana? Mana? Saya ni biman mana? Kami ni biman biman nak semua. Saya ni biman ya. Biman baik biman nak ni. Ah, mana saya ni biman balik ke mana? Kalau kita kan saya ni biman nak ni mah apa nak dengar apa ke? Anggur siapa desa pulang kayo? Ini ada. Saya yang tu mau saya. Ini dia saya. हाय लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो गामिनि हाबाखौ जानानै फैलायबाय आरो दा गामि खाथिनि हाबाखौ जानो थांलायनोसै आरो दिनै डाबल बेदर जानोसै जोङो ओमफ्राय जोंहा मामाबो थांगोन बिनानावबो थांगोन बै आंहा सोमोन्दोआव गिदिर जायो आरो ओमफ्राय बैसांनि उन्दैसो थेवब्लाबो आनै होनना लिंलाया जोङो ओमफ्राय दायो जोङो दुब्लि थांगोन आरो दुब्लि थांबानो मोनहैयो ओमफ्राय लामाथिंजाय जों थांला लामाथिं बहुत गोजान जागोन नालाय ओंखायनो जों लामाथिं थांला दा दुब्लि थांनोसै इनि बिसोर माबा थांनायनि सिगां माबा भिडिअसो बानायलाबायनो नागिरबाय हाय ना बुंहर आयाव दायो जोङो थांगासिनो हाबायाव ओमफ्राय आं नोंसोरनो जोंहानि मामाखौ देखायनो र' बिराद सिम्पोल फैथारदों बुरि मोखांफोरखौ खिथिबाय थाना हाय होननानै बुंहर मामा हाय होननानै बुंहर हाय हाबा जानो थांगासिनो जों दा हाबा जानो थांगासिनो बै न'खरनि गामियाव जानला मेनला सोंथारना फैखाबाय जोंहा मादारा माने गामि खाथियावबो हाबा जाहैदोंमोन नालाय ओमफ्राय हथारैसो ओंखारब्रबना फैनाय जाबाय जोङो नङा लाजिलायदों जोंहा मादारा हाथायानो गैया गेजेराव नों दा मा बेदर जागोन मामा मा जानाय जायोथाय मा बेदर जागोन आहा मामाखौ मा बेदर जागोन होनना सोंबाय ओमफ्राय नोंसोर टिक्लु मानैयासो डिस्टार्ब खालामजोब्बाय आरो आंखौ नै हायथु आदिबासि हाय लोगोफोर नै जोंहा मामाजों आंजों एखे नंगौना नङा नोंथांमोना आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मिलाया बिसोरजों आंनिया बुरि मोखां जाखाबाय बुरियाखैब्रा दा बुरिबाय होनजाया नङा मेगन गोथौ लाबाय आं लाला
อะไรร้านก็สมัยนี้เสร็จแล้วไอ้ร้านต้องมาเสร็จแล้วไม่ใช่แล้วไม่ใช่เลยอ่ะเอ้ยเลยพี่ฉันสั่งมาเองนี่เลยเลยโอ้ที่อ่ะนักเสร็จแล้ว哎呦！왜 사는 뭐 비나